सानि जे ब्रैथि एवार्ड सेरेमनि बे हाबाफारियाव नोंथाङा फैनानै माबायदि मोनदों आरो मा फोरमायनो? गिबियावनो आङो मोनफ्रोमबो चेनेलनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे जोंनि बर' हारिमुवा थांना थाथों बेनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिग्रोनाय जाबाय। बे जोंनि बिसानि ब्रैथि एवार्ड प्रग्राम बेखौ जोङो आवगाय अल आर्टिस्ट एस'सिएसन होननानै मुं होदोंमोन। बे फैयै माने बिसा जाफैबाय। दिनै एसे साबसिन जाबाय। जेनेबा जोंहा आवगाय जि आर्टिस्टफोर मोन्दोंमोन लोगो बिसोरबो लासै लासै रोंजोब्बाय। ओंखायनो आं फैनानै मोजाङानो मोनदों आरो दावगाबावथों। नोंथाङा आथिखालाव जि जाखांफुनाय फावगिरिफोर बिथांमोनखौ माबाफोर बोसोन होगोन नामा? आं बिथांमोनखौ बोसोन होनो लुबैनाया ओरैहाय जोंनि आर्टिस्टफोरा टेकनिकेलि फ्राय जेबो मोनथिथारि दङ। जेनेबा केमेरानि एंगोल एडिटिंनि सोमोन्दै ओमफ्राय कम्पिउटारनि सोमोन्दै केमेरानि सोमोन्दै मिथिथारि दङ। आंनिब्ला जाय एक्टिं खालामगोन आर्टिस्टफोरा बे एक्टिं खालामग्रा बिथांमोना बे केमेरा बेनिफ्राय एडिटिं बेफोरनि सोमोन्दै एसे मोनथिनांगौ। होमब्लाथाय एक्टिं खालामनायाव मोजां जायो। ओंखायनो बे दावगाफुनायफोरा जोंहाथ' आरो बारा सम गैला आरो जों बारा मावबायबो थानो हानाय नंला, लासै लासै बैसोआबो जाहांबाय। ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों जायफ्रा थाखा दङ, जायफ्रा न'आव एसे जानो हानाय थानो हानाय सुबिदा दङ बिथांमोना एसे गोजानाव थांनानै मास मोनथाम मोनब्रैसोनि गावहा जेराव गोसो दङ बेखौ कर्स लाना फैब्ला मोजां जायो। आरो लानानै जुदि हायाब्ला गोरिब आर्टिस्टफोरखौ बुंबाय आङो महर सेनफोरखौ, बिथांमोना बै रोंगौथि गोनां जोंनि दा जेनेबा जोंनाव बड'सा दङ, बे माइकेलमोन दङ, एसडियान बिथांमोना दङ। बिथांमोना फन खालामना सोंहरबाबो बुजायगोन। आरो बिदिनो मोजां मोजां डाइरेक्टर दं, बिथांमोननिफ्रायबो साजेसन लानांगौ। साजेसन लायालासिनो आं रोंगौ होननानै मावनाङा आरोखि। लानानै जुदि हायाब्ला गोरिब आर्टिस्टफोरखौ बुंबाय आङो महर सेनफोरखौ, बिथांमोना बै रोंगौथि गोनां जोंनि दा जेनेबा जोंनाव बड'सा दङ, बे माइकेलमोन दङ, एसडियान बिथांमोना दङ। बिथांमोना फन खालामना सोंहरबाबो बुजायगोन। आरो बिदिनो मोजां मोजां डाइरेक्टर दं, बिथांमोननिफ्रायबो साजेसन लानांगौ। साजेसन लायालासिनो आं रोंगौ होननानै मावनाङा आरोखि। आं बेखौसो खावलायदों। माने एसे साजेसन लायै मावब्लाथाय सर्ट फिल्मानो जा गासिबो मोजां जाजोबगोन आरो। आथिखालाव नोंथांनिफ्राय गोदान एबार 2023आव मावथारनोसै आङो मोनसे खालामनो होननानै सानबाय थादोंमोन। मिशन बड'लेण्ड होननाय स्ट'रिया जाखाबाय। स्क्रिन प्ले जोंहा फंबाय माइकेल गांगुथिनिनो दहाय माने बिथोन होबाय लिरनो स्क्रिन प्लेखौ, डाइलगखौ। दा बे स्क्रिन प्लेया आंनि आखायाव गोग्लैफैबानो प्रडाक्सननि खामानिफोरखौ मावनानै लासैनो बे थान्दा बोथोरावनो एसे शुटिंखौ आराम्भ खालामनो हागोन नामा नायदो। प्रडिउसारफोर सब जाजोब्बाय, केमेरामेन, एडिटर, एडिटिं माव खालामगोन बेफोर जाजोब्बाय। खालि स्क्रिन प्लेया फैबानो आराम्भ खालामसिगोन आरो। नोंथाङा बे सावथुनखौ माबायदि अनसायदों? दाथ' अनसायदों, माने नै दा अनसायनाया ओरैहाय जाहैबाय, दा एक्सुवेलि सिनेमा हलबो गैया जाहैबाय ना नै दाबो लुनो होननानै आवगायनि सरकाराबो थगायनानै होनजायो। गोदानाबोथ' नै होनो होनना बोसोरसे बारनोसै, दा आखायाव बोसोरनै दंबावो बिसिनि आखायाव। बे समाव मा खालामनो नागिरदों आं मिथिया। जुदि जेबो फिननाय फैथाराबा जों एक्सुवेलि बिसाया एसे आन्दलननि हाबाफारिखौनो लानांगोन बायसा मोनदों। नङाब्ला एसे गोरलैयै बिबा माथो जेबोखौनो होनो नागिरा। दा जुदि मिनि सिनेमा हलखौ थाबैनो जोंनि बिटिआरआव 40थासो मिनि सिनेमा हल लुना होयो, अब्ला देखायनो जोंहा सुबिदा जायो। रां रुफा फैनाया बे हल थाबासो फैगोन ना। दा जों फुजा समावल' देखायो, फुजाया जोबलांबाथाय सिनेमाया गैला। थेवब्लाबो खस्थ' खालामनानै महरगिरिफोरा खायसे सर्ट फिल्म खालामनानै इउटिउबजोंबो माने सर्ट कपि खालामनानै एसे एनै जादों। आरो बे इउटिउबनि
थ्रुयैनो माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा नै दा बांसिन सिनेमाफोरखौ नायनो माने गोसो होदों आरो साबायखर